हेलो गाइस, वेलकाम टू माय चैनल। आं दिनै नोंथांमोनखौ गुवारै फोरमायनो सानदोंदि बर' रावजों जों माबोरैहाय टुइटार एकाउन्ट खुलिनो हायो। दा जोंनो जोबोर गोनांथि जानानै दङ टुइटार एकाउन्ट। दा आङो बड' लेंगुवेजजोंनो माने टुइटार एकाउन्टखौ जों माबोरै खुलिनो हायो आङो स्टेप बाय स्टेप नोंथांमोनखौ फोरमायलांनो सानदों। बर' रावजों आं नोंथांमोनखौ स्टेप बाय स्टेप दिनै आं फोरमायलांनो सानदों। मानोना गोबां गेदेमा सुबुं बा गेदेर मानसिफोरा बुंदों दि जोंनि बर' माहारिहा दासिमबो बा बर' मानसिफोरा दासिमबो गावनि टुइटार एकाउन्टखौ खुलिनानै लानो। नाथाय जों नुनो मोनदों बा खोनानो मोनदों फेसबुक वाट्सएपफोरखौ गोबां मानसिया सालायो, नाथाय टुइटार एकाउन्टखौ दिनैसिम मानसिफोरा दासिमबो खुलिनानै लानो रोङाखै। दा बिनिखायनो आं दिनै बर' हारिनि थाखाय बा बयनिबो थाखाय आं दिनै टुइटार एकाउन्टखौ गुवारै फोरमायलांनो सानदों। नोंथांमोनहा गोसो होनानै नायलांबानो जाबाय। आङो स्टेप बाय स्टेप भिडिअखौ फोरमायलांसै। नोंथांमोननिफ्राय मोनसे खावलायनाय, सोरबाफोर गोदानै आंनि चेनेलाव फैदोंब्ला नैबे गोजा कालारनि लिरनाय साबस्क्राइबावहाय खेबसे थुनानै हो आरो बेल आइकनावबो खेबसे थुनानै होबानो जाबाय। मानोना जेनोखि आंनि फैगोन भिडिअ इउटिउबाव आपल'ड खालामगोन, नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ गोरलैयैनो नटिफिकेसन मोनहैनाय बायदि जागोन। होमबा जों भिडिअखौ सुरु खालामनोसै। दा फार्स्टआवहायनो जों मायाव थांनांगौ? जों प्ले स्ट'राव थांनांगौ। प्ले स्ट'र नागिरदो। दा प्ले स्ट'राव थांबाय, प्ले स्ट'राव सेरना हो। प्ले स्ट'रनिफ्राय जोङो गुगोल प्ले लिरनाय दंना, बाहाय खेबसे थुनानै हो। बाव आरो नोङो टाइप खालामबानो जाबाय टुइटार। नै गाहायाव अलरेडि फैखाबाय, बाव सेरना होबानो जाबाय टुइटार। सेरनायनि उनाव लोगो लोगो नै नुदोंना, आं इनस्टल खालामना होनोसै। एक्सुवेलि आंना मोनसे टुइटार दंखायो। आं दा गोदानै नोंसिनि सिगाङावहाय टुइटारखौहाय जों माबोरै खुलियो बेखौहाय खिन्थानो सानदों नालाय, आंना दा दंखायो। जुदि नोंसोरनो नांगौबा होमबा आं दा इनस्टल खालामनोसै। नोंसोर जुदि आंखौ फल' खालामोबा आं डिसक्रिपसनाव लिंक होगोन। आंनि टुइटारखौ फल' खालामनो हागोन आंजोंहाय। दा आंना इनस्टल जाखांबाय। दा डाइरेक्ट बेखौ मिनिमाइज खालामदो। मिनिमाइज खालामनायनि उनावहाय जोंना माबायाव फैखो टुइटार नै गाहायाव दङ, बेखौ खेबसे क्लिक खालामना हो। क्लिक खालामनायनि उनावहाय नै गेट स्टार्ट, नै गोजौआव मा फराय बेखौ फरायनानै लाग्रो। सी व्हाट्स हेपेनिं इन द वर्ल्ड राइट नाउ। गाहायाव दङ गेट स्टार्टेड। होमबा जों बाहायल' डाइरेक्ट सेरबानो जाबाय। गेट स्टार्टेड सेरनायनि उनावहाय क्रिएट इउर एकाउन्ट। ओमफ्राय नोंनि जिखुनु नाम लिरबानो जाबाय। बेवहाय नोंनि टुइटार एकाउन्टखौ सोरनि नामजों खुलिनो, गावनि नाम बा सोरनि। आं दा जेरखम आंनि नामावथ' आंना टुइटार एकाउन्टआ खुलिखांखानाय, होमबाबो आं जिखुनु मोनसे नामाव लानोसै। आंनि चेनेलनि नामखौनो लानोसै आङो। बसुमतारी अनलाइन हेल्पखौ लानोसै आं। मिथिबायना? बसुमतारी अनलाइनखौ लाबाय आङो। बिनिफ्राय नैबा लाबाय मबाइल नाम्बार नङाबा जिमेल आइडिजों लगइन खालामबानो जाबाय। आङो फन नाम्बार होनोसै गावनिखौ। बेनिफ्राय फन नाम्बार होमबा जाबाय, नायदो। होमबा नेक्स्टआव खेबसे सेरना हो। सेरनायनि उनावहाय
जुदि नों गोदानै फैदोंबा साइन आप खालामबानो जाबाय नै आं दा साइन आप खालामना लानोसै साइन आपआव सेरबानो जाबाय बेनिफ्राय बेखौ भेरिफाइ खालामनांगौ बेलाय नायदो होमबा दा अके सेरबानो जाबाय ओमफ्राय उनाव भेरिफिकेसन कड फैगोन उनाव मोनसे 797640 7976 सरि 797640 होमबा नेक्स्ट सेरबानो जाबाय नेक्स्ट सेरनायनि उनावहाय मोनसे नोंनाव पेज नुजागोन नायदो you will need a password माने नोंनि मोनसे माने चइस खालामना लाबानो जाबाय पासवर्ड बाहाय गोदानै खालामबानो जाबाय 6 डिजिट जानांगोन आरो जिखुनु माने 6 केरेक्टार्स जानांगोन बाहाय आं पासवर्डखौ बानायनोसै जिखुनु आं मोनसे बानायना लानोसै गाहायावहाय नायदो नेक्स्ट लिरनाय दं नेक्स्टआव सेरबानो जाबाय होमबा आं नेक्स्टआव सेरनानै होनोसै नेक्स्टनि उनाव मोनसे पेज नुजागोन नायदो बाहाय connect your address book to find people you may know on Twitter होमबा sign contact note now होमबा नोङो नैबाव सेरबानो जाबाय नट नाव सेरदो दे होमबा पेजाव नायदो what are you interested in माने नोंहा नैबेहाय गाहायावहाय माबाफोर इन्ट्रेस्ट दं नामा माबाफोर जेनेबा स्पर्ट्सनि फारसे मिउजिकनि फारसे एन्टारटेनमेन्टनि फारसे निउसनि फारसे लाइफस्टाइलनि फारसे गभर्नमेन्ट एन्ड पलिटिक्सनि फारसे बा टिभिफोरनि थाखाय बिजनेस एन्ड माने सिअस माने ओमफ्राय वुमेन एन्ड एनजिअस बेफोरनि फारसे नोंहा इन्ट्रेस्ट दं नामा जुदि इन्ट्रेस्ट दंबा बेखौ सेरलांबानो जाबाय माखौ माने इन्ट्रेस्ट दं ओमफ्राय जुदि इन्ट्रेस्ट गैयाबा स्किप खालामना होबानो जाबाय नै लेफ्ट साइडजों नायबानो जाबाय स्किप फर नाव जुदि जेनेबा साप'ज आं मोनसे लानोसै आंहा स्पर्ट्सआव इन्ट्रेस्ट दं स्पर्ट्स निउस टिभि एन्ड स्कर्स आं बेखौ मोनसे क्लिक खालामना लाबाय बेनिफ्राय साउथ इन्डियान बेखौ नाङा दे आंनो ओमफ्राय आंनो निउसनि मोनसे नांगौ ब्रेकिं निउस मोनसे सोना लाबाय नोंसोर जुदि माखौ गावबा मोनसे चइस आरो सोर माखौ फसायो जेनेबा सोरबाफोर फुडनि फारसे फेशननि फारसे गावबा माबाबानो जाबाय आरो नोंथांमोना दा आङो नेक्स्ट खालामसै दानिया नायदो आरो बिसोरखौ जुदि नै नोंनि लोगोफोरा साजेस्ट फर इउर टु फल' नों बेफोरखौबो नैबेसोर मानसिफोरखौ नों फल' खालामनो हागोन जुदि फल' खालामोबा मिथिबाय ना दा आङो हमना ला आङो सासे फल' खालामसै जिखुनु नैबे लामकेदर बेखौ फल' खालामबाय आङो ओमफ्राय जिखुनु सचिन तेन्दुलकार बेखौ फल' खालामबाय नै ओमफ्राय बे सचिन तेन्दुलकार नङा नोंगौ बेखौ बोरैहाय प्रुभ खालामगोन नैबे जायगायाव जेनाखि नों नुदोंना ब्लु कालारनि माने टिक मार्क बै व्हाइटजोंहाय लिरनाय दंना बे जाहैबाय अरिजिनाल सचिन तेन्दुलकार बियो बाहेर रावबो थगायनो हाया बेखौहाय होमबा आं बेखौहाय फल' खालामनोसै सानै बाखि उनावहाय नायनोसै जायखिजाया दा फल'आवहाय गाहायावहाय सेरबानो जाबाय नै फल' सेरनायनि उनावहाय नोंना अके खालामना होबानो जाबाय नट नाव बास नायदो नोंना टुइटार एकाउन्टआ दा खुलिबाय ओमफ्राय दानिया मा खालामनांगौ जोङो टुइटार एकाउन्टखौ खुलिबाय जों दा बर'लेण्डआव दङ जों दा नोंथ' दा टुइटार एकाउन्ट खुलिबाय टुइटार खुलिखांनायनि उनाव जों दा सबसे सिगां जों सोरखौ फल' खालामनांगौ जों बड'लेण्डआव दं जों दा बड'लेण्डआवहाय जों माबेखौ जों फल' खालामनांगौ आं नोंसोरखौ नैबेहाय फोरमायनो सानबाय जोङो गाहायाव नैबे सार्चआव थांदोंना नैबाव सेरबानो जाबाय गाहायनियाव बाव सेरनायनि उनावहाय नैबाव सार्च खालामदो जोंनि थांखिया मानि थाखाय जोङो टुइटार खुलिदों जों मानि थाखाय टुइटार खुलिदों नैबेहाय नोङो सेरनानै लाबानो जाबाय सिगांनो क्रिएट बड'लेण्ड क्रिएट बड'लेण्ड नै गाहायाव फैयो अलरेडि ओमफ्राय गाहायनिखौ सेरना होबानो जाबाय गाहायनिखौ सेरना होबानो नायदो ओमफ्राय बेखौ फल' खालामना लाबानो जाबाय नैबे फल'आव थांबानो जाबाय फल' सेरखांनायनि उनावहाय नैबेहाय नटिफिकेसन नुदोंना गोजौआव प्लास आइकन
बाव शेरना होबानो जाबाय शेरना होनानै नैबे एकाउन्ट नटिफिकेशनाव थांबानो जाबाय क्लिक खालाम खेबसे ओमफ्राय गोजौआवहाय शेरबानो जाबाय अल टुइट्स बाव शेरनानै लाबानो जाबाय शेरनानै ओमफ्राय बेखौ खेबसे बेक खालामबानो जाबाय नायदो होमबाना नों जेब्लानाखि क्रिएट बड'लेण्ड जेनाखि गोजौनि मानसि बिसोर जिखुनु मोनसे भिडिअ आपल'ड हगारो बा मोनसे ससियेल मिडियाआव हगारो अब्ला नोंनावहाय नटिफिकेशन फैगोन आरो बा मेसेज फैगोन बा खबरखौ मोनगोन ओमफ्राय जोंथ' दैलिक सानफ्रोमबो माने फेसबुक वाट्सएप सालायो नाथाय जों टुइटारनि थाखाय जोङो टुइटारनि थाखाय 20 मिनिट बा 15 मिनिट टाइमखौ दिहुननानै लाबानो जाबाय जोङो ओरैनो बेखार सम खालामो जों फेसबुक वाट्सएप गेलेयो सोरजोंबा गुगोल नेट बायदिसिना अनेकथा माने वेबसाइट दं बेफोराव थाङो आरो जोङो खिन्थु जोंनि दा बड'लेण्डनि थाखाय जोङो क्रिएट बड'लेण्डआव थांबानो जाबाय थांनानैहाय जों बाहाय बेखौहाय फल' खालामबानो जाबाय मा भिडिअखौ आं फोजोबनो सानबाय एसेनोसै गोजोन्थों।